45 कमलपुर विधानसभा आचुकथाय जेनेरेल आचुकथाय ओ आचुकथायाबो तिप्रामथानि फानबोसोक 2023 विधानसभा चंबारिबो तिप्रामथा बोसोके फेक उनो तिनि अमनिनो कायसा टेलर फुलुंगानि थांगि दंगु तिप्रामथा गोबांमा बरक तुयुय गोबांमा लुकु तुयुय तिनि कमलपुरनि मटर स्टेन्ड खलायनान थांगि दंगु कायसा गत लुकु कुथुमुं पान्दा फान पुरुगना थांगि दंगु उबाग्रानि तिप्रामथार तिनि ओंनाय रेली ते लुकु कुथुमुं पान्दा फान पुरुगनाय जेनेरेल एरियावबो जेनेरेल आचुकथायावबो 45 कमलपुर विधानसभा आचुकथायावबो तिप्रामथा ते किचा स्राबसा जरानि बिसिंगनो जेंगि रिजाकनाय बरकनि हिमबतक बरकनि लुकु कुथुमुं पान्दा तिनि टीटी एडिसिनि डेपुटी सीएम अनिमेश देबबरमानि मानजाक बुंबाय दिनै ताखौ मेडियानो हामबाय तै बिसिरदालनि बिथिबाय दिनै 45 कमलपुर एसेम्बली कन्स्टिट्युशनाव कायसा ऐतिहासिक कायसा रेली नाय आबुक सारा तिप्रानि बर'नो सायमानो जे तिप्रामथा सारा कुनु चिनि तिप्रा सारनो मथांनानै लामा ताइक्रि तामो तिप्रासा तामो नान तिप्रासा जतनो ओ 2023 विधानसभा बा चंमारिवो अप्लाइ खायनाय होनै जत लोकरनो खावो चंजाक आवन बागै दिनै 45 कमलपुर एसेम्बली कन्स्टिट्युशन बिसिङो ताबुक फलचरियो ताबुक जों बथाकजाक तै किसुखान मदेनो चिनि ग्रेट रेली नाय ओ रेलीओ मानजाक फाइनाल बागै ओ 45 कमलपुर एसेम्बली कन्स्टिट्युशननि जत लोकरक फाइबायजाक दिनै मनो ऐतिहासिक नाय दिनै आशा बिसास तिप्रासानो मथां सुकनानि लामा एकमात्र तिप्रामथा पार्टीनो जिनि श्री श्री महाराजा प्रदुत किशोर देबबरमानि जे चाइतुकमुं ताइवान सुकमुं अमनो जे जों दीर्घ बছর लांचित बंचित बुइनि दफाबाय सातक पितक ख्लायजाकमानि आबनि यागनि मुक्त माननायनि बागैनो दिनै ब्रै जेराय सिख्ला जुबक जतनो तियारंजाक ताबुक जतनि यागनो फ्लैग खाजाक ताबुक जतनो तियारंजाक मनो कायसा 45 कमलपुर एसेम्बली वो कायसा ग्रेट रैली मो सक्सेस ग्रैंड सक्सेसफुल नाय अजागाव फायमानजाक फायनाय जिनि अनरेबल टीटी एडिसिनि डेपुटी सीएम बरमगोनां अनिमेश सार ताबुक बायजालबारियाव सफायजाक तै किसुखान मदेनो सफायनाय आबनि सिगां जों अरनि रेली खायै जों मटर स्टेन्डआव सौहैनाय जिनि आशा बिसास अ 45 कमलपुराव फायनाय 2023 चंमारिओ तिप्रामथानि जे बतायनाय जे कैंडिडेट बनो 100% कप्लायंनाय कमलपुर एसेम्बली अंडार कैसा मास गेदरिंग खाई दो मास गेदरिंग जों टार्गेट चिन 2000 बरक जों टार्गेट खाइजाक और 2000 बरक जों खाई दो दिनै मास गेदरिंग जनसभानि कैसा उद्देश्य का 2023 चंमारिओ जैसा खाई जों बुबाग्रानो एप्लाइ खायो चिनि मान थानि बागै टिकेट तेपलानि बागै जों दिनै और मास गेदरिंगनि मेन उद्देश्य तो 45 एसेम्बली रे जितिनानि बागै बुसु जतै उद्देश्य दं जों जितिना बागै तयार न वानसां तो थरबुं तो मुगलें तो जत बंशनि बरनो ताबुक श्री तिप्रामथा बानानो काराक खाई दंगो एवं बुबाग्रानि फान काराक खाई दंगो जों डटो केबि खायो एवं पारा सभार खायउर सभा खायथु सायमांखा जत बंशनि बरनो बीजेपी नेशनल जाक बीजेपी ने जे सामुं तांमानि सायांगो ताबुक तिप्रामथा फायदो मास गेदरिंग रे कोनो केबे मुंनो फाबाय जाता गतै राष्ट्रपति कोनो केबे करय गाहामनो जों प्रशासन जों साहाय्य खाय दंगो एवं गाहामनो जों स्पेसफुली बानो रेली खायो जों गलजो सभा खायो